दिनै सेथि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जोनोम सान बे जोनोम सानजोंहाय आथिखालनि लाइमोनफोरखौ मा थुलुंगा होनो सानो? बेनि सिगां आं गिबियावनो लाइमोन बर' लिरगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बिथांमोननि सोद्रोमा लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आरो आंखौ बिसिम हांख्रायनायनि थाखाय आङो साबायखर बावबाय। मानोना सावथुन मुलुगनि हिसाबै लिरगिरिफोरजों बा थुनलाइजों एसे खाथि सोमोन्दो दङ हिसाबै आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो जोबोद गोसोखामोन। दा बे हिसाबै आङो बयनोबो साबायखर बावबाय। दा नैथियाव दानि जाखांफुनाय लिरगिरिफोरखौ आङो बेखौनो साजेसन बा बोसोन होनो लुबैयो दि नोंथांमोना हानायमानि दा फरायफुनाय सम बे फरायनायखौ जाहाथे नागारा, फरायलांबाय था। लोगोसे हानायमानि जोंनि जेनोखि रिडिं कालचार होननानै बुङो, फरायनायनि जेनोखि हारिमु, जों दानि जुगाव फेसबुकनि जुग, ससियेल मिडियानि जुगाव मबाइलाव जों एक्टिभ जानानै थायो। जाहाथे बे एक्टिभनिफ्रायबो जों जाहाथे एसे गावखौनो रैखा खालामनानै जोंनि बर'नि माखासे बिजाबफोरखौ जाहाथे फरायो। गाव गावनि थाखोनि बिजाबनि अनगायैबो जाहाथे गुबुन गुबुन आफादफोरजों दिहुनजानाय माखासे लाइसिफोर थायो, गुबुन गुबुन राइटारफोरजों लिरगिरिफोरजों लिरजानाय माखासे बोसोन गोनां बिजाबफोर थायो। बैफोर बिजाबफोरखौ जाहाथे मोजाङै फरायो। खन्थाइयानो जा, रायथाइयानो जा, सल'आनो जा, थुनफावथायानो जा, जेखि लिरबिदाङानो जा, बैफोरखौ जाहाथे फरायो आरो बिनिफ्राय गियानखौ आरजिनानै लायो। आरो बेबायदिनो बैफोरनिफ्राय माखासे साया लानानै गाव हारसिङै मोजां माबा मोनसे लिरबिदां सोरजिलांबाय थानो हायो। बेखौनो आङो दानि गोदान लिरगिरिफोरखौ थुलुंगा होयो आरो बोसोन होयो। बेनो आंनिफ्राय। नोंथाङा गोबां सावथुन दिहुनबाय, आथिखालाव गोदान सावथुन दिहुननायनि थांखिफोर लाबावदों नामा? थांखिया दासिमाव जेबो फिक्स जाथ'वाखै, नाथाय बेखौ दा बावैसोनि उनावनो फिक्सखौ खालामनाय जागोन। बेखौ दा जेबो बुंनो हाथ'वा। आथिखालाव गोबां बर' सावथुन ओंखारगासिनो दङ, बियो बेसेबां थाखोसिमाव दावखोना दङ? ओंखारनायाथ' मख'ग्रोनांगोन दि जोंनि बर'नि गिबि फिसार फिल्म आबुं सावथुन आलायारन, जायखौ बिथां जोंदाव बड'साया बिथोन होदोंमोन। नाथाय बिनि समावनो एखे बे 1986आव आलायारनाबो 1986आवनो रिलिज जादों। बे एखे सनावनो सेरफांगुरिनिफ्राय जारिमिननि खंखराबो ओंखारदोंमोन। नाथाय एसे बेबायदिनो उन सिगां जालायदों आरो दा जोङो आलायारनखौनो गिबि बर'नि फिसार फिल्म होननानै जों बयबो गनायनानै लायो। दा बै समनिफ्राय दिनैसिमहालागै गोबां बोसोर जाबाय। बिनि गेजेराव बेबायदिनो गोबां बर' फिल्म, गोबां बर' सावथुन ओंखारलांबाय। दा माबादि थाखोआव बर' सावथुना मोनहैखो होननानै बुंनांगौब्ला गोबां बेवहाय खोथा फैगोन। दा थेवब्लाबो आंनिफ्राय आं जेखौ मोनदांदों दासिमाव, बेखौ आं फंनैसो बुंनो आवगायबाय। बेनो जाहैबाय, दासिमाव बर' सावथुना जेरैबायदि रावा, जोंनि बर' रावा HCDL हाबबाय, बर'नि माखासे रावनि बिजोंफ्राबो गोजौ फारसे दावखोलांबाय। दा बे राव जौगानाय हिसाबै सावथुन मुलुगाबो बेबायदि पजिसनावनो, बेबायदि थाखोआवनो जौगालांनांगौमोन। नाथाय बेबायदि जौगालांनो दासिमबो हाथ'नाय जायाखै। बिनि मेन जाहोनानो जाहैबाय जों कमप्लिटलि कमार्सियेलाइज जानो हायाखै बर' सावथुन मुलुगाव। दा गोबां जोङो दावखोबावनांगौ दङ। मानोना आंनो निजि सावथुन बानायग्रा हिसाबै माखासे जाहोननि थाखाय सेन्सर बानायनो हायाखै। सेन्सर बानायोब्ला माखासे थाखोआव दावखोनानै थायो। बेखौ खालामैनि खारनानो जाहैबाय मा, जोंनि बर' सावथुनखौ जोङो गामि गामि फुजा मेला समाव दिन्थियो। बेवहाय जोंहा सेन्सरनि गोनांथि जाया। सेन्सर खालामनाय माने जों सरकारनो टेक्स होनाय। बाहाय जोङो फिल्मनि गोलावथिखौ नायनानै, लेन्थखौ नायनानै, 2.5 घन्टा बा 3 घन्टा जेसेबांखि गोलाव जाया मानो, बे गोलावखौ नायनानै बिनि फिसा जायो 40,000, 50,000, 60,000बो जानो हागौ।
दा बेखिनि फैसाखौ जों प्रडिउसारफ्रा माब्रै गारनाङा बेखौ जिहेतु जोङो फिल्म बानायनायाव गोबां फैसा थांखायो आरो बेखौ जोङो गारबावोब्ला आरो जों बोखांफिननो दिगदार जागोन गथिखे जों सेन्सर बानाया बर'नि गेजेरावनो जों दिन्थिखायोखा ओंखायनो जोङो सेन्सर बानायनाय बै थाखोआवबो जों दासिमबो सौहैयाखै दा आंनि लुबैनाया बेनो जोंनि बर' फिल्माबो सेन्सर जाजोबनांसिगौ आरो सिनेमा हलफ्राबो गंफानि उनाव गंफा जाबोगासिनो दं जालांबाय थागोन जेब्ला सिनेमा हलाबो आबुं महर मोनगोन जेरावबो जाजोबगोन अब्लासो बर'नि सावथुना मोनसे गोजौ थाखोआव सौहैगोन होननानै आङो गनायनानै लानो हागोन बेबायदि आं मोनदों आरो आंनि मथेब्ला दासिमाव जोङो जे पजिसन जे लेभेलाव दावखोदों बर' सावथुना बेखिनिसिमखौ जोङो जथेस्थ' बा थोबाय होननानै जों साननो हाया दासो जोङो जाहांदों होननानै बुंनो हायो नाथाय नोंगौ 1986निफ्राय दासिमाव गोबां बोसोर जाबाय 25 बोसोर 30 बोसोर बारलांबाय थेवबाबो जों बै लेभेलाव जों दावखोनो हाथ'वाखै दाबो बर' सावथुना गोबां ओंखारो बोसोरावनो थांनाय बोसोरावबो 40नि खाथियाव ओंखारदों बिनि फालांगिया माबायदि जायो लाब लसखानि गेजेराव बेखौ रायखांनो थाङोब्ला जोङो जोंनिनो हादोरनि जोंनि इण्डियाननि बलिउडनि खोथाखौ बुंनो हायो आरो साउथनि खोथाखौ बुंनो हायो बे जाहैबाय मा बलिउडआवबो गोबां फिल्म ओंखारो प्रत्येक सप्तायाव मोनसे सिनेमा ओंखारो शुक्रबाराव रिलिज होयो बिनि गेजेराव बबेबा सावथुना बिग बाजेटनि जायो 50 करोड़निफ्राय 100 करोड़ 100 करोड़ 200 करोड़ आरो स्मल बाजेटआ बिदिनो 10 करोड़निफ्राय 20 करोड़नि गेजेराव जायो दा बिसिनि सावथुननि जेनाखि फालांगि बेखौथ' जों बयबो मिथिखागौ सारा दुनियावनो इण्डियाल' नङा वर्ल्डआवनो दा बेवहाय फालांगिया गिदिरब्लाबो माने बिथांमोनाबो लाब लस जायो मानोना बबेबा सावथुनखौ पाब्लिकआ गनायनो हाया माने पाब्लिकआ गनायनो हाब्लासो बे सावथुनखौ हिट जायो आरो बे सावथुनखौ नायगोन आरो फैसाबो आरजिनो हागोन बबेबा सावथुनखौ माने पाब्लिकफ्राबो नाया माने बे फ्लप जाहैबाय होमबा फालांगियाबो खम जागोन आरो फैसाखौ खामायनो हाया लस जागोन खर' थाखा लस जायो बिसिना आरो खामायोब्ला खर' खामायो दा थिग बर'नि बेलायावबो बेनो दा बर'नि बेलायावथ' सिनेमा हल गैखाया दा जा दिन्थिनानै गामि फुजा मेलाफ्राव कालेक्सन जायो बेखिनियाव पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा बर' सिनेमाखौ मोजां मोनोब्ला खायसे ससियेलजों लोगोसे बेबायदिनो एक्सन फिल्म रमान्टिक फिल्म बेफोरखौ मोजां मोनो खायसेया बिदिखौ मोजां मोना दा माने बेफोर पाब्लिकनि सायावसो आरो बबेबा सिनेमाखौ मोजां मोनबाय बे सोलिबाय हिट जाबाय बे फैसा आरजिनो हाबाय नाथाय जेब्ला सिनेमा सोलिया बे फैसाखौ आरजिनो हानाय नङा दा आंनि नोजोराव आं फिल्म दिहुनग्रा हिसाबै माने बर' फिल्मनि बाजेटआ जुदि 10 लाखनि बारा जाबानो बेखौ जों बिग बाजेटआव खोख्लैगोन 10 लाखनि गाहायावबा जों बेखौ स्मल बाजेटआव खोख्लैगोन खारन हाइस्ट मार्केट जायो होनोब्ला आंनि मोनदांनायाव दासिमाव गुबुन प्रडिउसारा बेसेबां मोनदांदों आंखौ मिथिया आंनि मोनदांनायाव हाइस्ट बर'नि कालेक्सन जानाया माने 20 लाखनि बारनाय नङा आरो सरासनस्रायैबाबो दा 20 लाखनि जुदि बाराब्ला जोंनि सावथुना 10 लाखनिबो बारजाया खारन 20 लाखआथ' मेक्सिमामसो जाहैनोबो हागौ जायाबो जानो हागौ बा गेजेराव नोङो 10 लाख 12 लाख 15 लाखल'सो कालेक्सन जागोन बिदिबा सिनेमानि बाजेटआ जोंना 5 लाख 6 लाख जानायानो गोनांथि जायो दा बे हिसाबै बाजेट हिसाबै सावथुनाव बर' सावथुनाव रां खामायनाया जायो आरो जुदि 5 लाखनि फिल्म बानायोब्ला फिल्मा सोलियोब्ला 10 लाख 15 लाख कालेक्सन जायोबा 7-8 लाख थागोन आरो फिल्मानो जुदि 10 लाखनि बाजेट खाबा बिनि कालेक्सना 15 लाखल' जादोंबा 5 लाखल' जागोन आरो बबेबाथ' 5 लाखल' बाजेटब्ला फिल्मानो सोलियाखैबा 2 लाखआनो फैया बेबायदि जायो आरो दा लसद्राय जाया आरो बर' सावथुनाव माने बानायनानै जुदि मोजां खालामनो हायोब्ला पाब्लिकफ्रा बे सिनेमाखौ मोजां मोनोब्ला बे सिनेमाया सोलिगोन आरो फैसाबो खामायगोन बेखिनि गोजोन्थों